Sarigam jotono khulumbai kya ani bung Kamlasaran Tripura नौनि बगी एक ऐसा सोशल मीडिया शेयर खाना नहीं कैसा वीडियो मास नाम का वीडियो मा खे माने कारण होखाते सिनी 49 सामनो सांगाति अपप्रचार फ्लाइट दंखा बरमगुनां एमडीसी सिनी हंस कुमार त्रिपुरा अनि मामा नक्लाय सांगाति अपप्रचार माने मी बेतला मिसाको बिनि कगना किसा फिरनानि बगिना ई वीडियो मा खाक्या आं सानाय याफांनि सिमी कितावै पहिलाव सिनी 49 सामनो सिनी थुई थांजाका अनि आयं कसम हेडमास्टर त्रिपुरा मथा 49 सामनोनि ब फाउंडेशन टंमाने बरमगुनां एलटी बा थिबायजाक रतन जय त्रिपुरा थांनाय बार थांनाय एडीसी इलेक्शना बसाजाक ब हयतो पाइलिया बिनी दै दुलमानि बाय बो तिमाने बाय पूरा त्रिपुरा मथा चांगा आरो तंग कबिनि जिनि दाहलियो चागमा दिलीप देबबर्मा बनि दै दुलमानि बाय पूरा चांगा जागजमक उइफेमानि एमन चांगा अंका जों विधानसभा पूरा 100% जों पाइनानि दंमानि दुखनि बिषय যখন বপাই হাপাইকা বপাই হাপাইকলাই ব ডিভাইড रुल्स नामका बिन लगे फाइनाय कसाम टं सकनाय बनो मिसि मिलिरिया बिनैबो बजिगा सुजुगमा बजिगा जानानै ब्लामा बजिगा एख्रानि ब्लामा सुरु बगनमां तलांगै इंग्लाय तिप्रा मत जागे कसाम टंनाय ब खा कयलायखा ये स्ट्राइक प्रमाण जखन कैंडिडेट मानिफिका सिनी बरमगुनां दिलीप देबबर्मा ब्लक प्रेसिडेंट माने तानि बागै याकाखा नों किसा बखासुङै नायखादे बरमगुनां एमडीसी हुंचो बिनि बादे सिनी टीडब्ल्यूएफ नि प्रेसिडेंट आनै बानमाला त्रिपुरा बो याका माने बो रिजन माने नों सुङिदे नायखा आरो नों बेनो साको आकल करै अबहाय गोबांमा खाकयकै बुबागारा मासानि मोखांबाय नों इसिक जरा नों रेसपेक्ट मांका इसिक जरा नों सन्मान नखा जुदि बुबागारानि कायसा ककथै करै हिंक्लाय नों ब जुगो हाप्लैसे लेटा पेटा इपायखम आर सातमाय साकमन मेम्बारशिपनि खबसाको मेम्बारशिप निनि तुदितुं मेम्बारशिप नि खसाय रां जाओ जखन मेम्बारशिप जों कायसा 50 टाका खलाय मेम्बारशिप खलाय सिनि बरमगुनां डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट किशन देबबर्मानि यागो जमा हमानि नों बदे सिडिसि नों जे मेम्बारशिप नि रां जाओ सिया नुगिया आइ आजरिया कग नों दासारि हंस कुमार त्रिपुरा आर दाबुक नुगनाय जे जों ब्राइके जाग जमा खलायका ब्राइके जों संगठन नामका दाबोनो नुगनाय दिन फाइट दङ लाइन रमै उत्तलंत्रय जों ननो बीजेपी नो मिछि तिप्रमनो कप्लाय खलाय जागसे ननो अनेक बुर खबां जागसे ताबु नों बसायनायरि एकदम जिरु नों खलायनाय जिरु नों जिबुना पाइमागला नों एमडीसी माका बागेबाला बयसु निनार करिया एमडीसी आर करिया बुजिखादे बिनि बागै सांगाति नों आइके ताउंदे नों किसा बुजि सामुं खलायदि आर जे तमा साकमो जिनि चरित्र ना चरित्र ती कक सालायनाय नों चेलेंज खायनाय आंबाय जे सा चरित्र नायदि नोंना रेसपेक्ट दगो नोंना किरियो खुलमो किन्तु इ बाहाय इंक्लाय अनाथा आइके साजाक मिया बाराबारि के जदि चरित्र नायनेब्ले ना फुनुगिरि नांबो निनि चरित्र बानि चरित्र न आं कमलासरन त्रिपुरा चरित्र बबाहाय ननि चरित्र बबाहाय ओ एक्टिभ करै आरो नों तिनि नों साका जे एक्टिभ करै कसाम जों नायखा ब काम खायमिया एक्टिव करै बाइकले एक्टिव करै जे जिगा जों हानाय अजिगा स्राय प्रमाण तिनि कुसो नों जे 2 नम्बरनि खायमानि बिनि बयनो साकनाबले सोशल मीडिया थांनाय बारा हंसो बिनि सिपा बिनि बुखं थुपो कायसा बुरा सावनि बखारेका निनि आक्कल नों दिनो हंजागो
बिनि बागै पार्टी खायदि कक करे किन्तु पार्टी खायबाबो अतिरिक्त दुसाराव ताख्लायदि जाया तास नामदि बिनि बागै नोंनो सानाय निनि जिगा नों तुंदि नों काम खायदि कक करे नों बुसुक फारि साइटुक दि माता आं साप्लाय नों लारलाय MDC बक सामिया मेम्बार बुजा फाबसे नों आरो पाइकला जीवना नों आरो पाइनान ताजो कारण निनि बैकग्राउंड ब्रुक सी बेक्या निनि बैकग्राउंड सी बेक्या जों बुसुक खालगि तंखानो न बुसुक खालगि तंखानो चिन्ता देखलाय क्या बा बा जों जुदि पुरा तिप्रा मथा खालाय इजिगा जों स्ट्रंयै तुंया आंख्लाय नों फाय इजिगा फाय एमले बेसान नाय आंखोमु जों जुदि दुर्बलता आंख्लाय नों फाय इजिगा आश्रय माय आंखोमु नों सुबा आश्रय दबा तिप्रा मथा नों सुबा आश्रय दो हैं नों सुबा आश्रय दो हुंसो कुमार त्रिपुरा नों आश्रय दो तिप्रा मथा आश्रय दो तिप्रा मथा सुबा तुं निनि बाइगना रो बखारुई अब नों चिंता खालाय वासे नों सा साकाबा बा तावक्ले जेफारे मिसा सिका मिसा सांगाति मिसा साका नों हुंसो असुक तालायदि आर किसाबो नों सुनि नांगले इलेक्शन पाइख्या बुजाखा जेला हाबका जों तिनि जे जयनिर नाय रो 3 दिन 3 रात जों ब्लुं बिसिंगो हाबै थुइमा दंखा बिनि बादे कुमलुं थाङै 1 मास जों खायमा दंखा नों बुन किसाबो खासाया दे नों वानसुइ दिनायखा नि गियान दंना गरनि माइदि जाना खिजा बा तावखायबो ससियेल मीडिया फाइसे मिसाकक सानानि एक्टिव क्रिफो काम खामियापो रानि लुबिपो रानि सुबो लुबि हैं निजेखलाय रानिबो लुबि बिरिनिबो लुबि बिनि बागै आं सा लिमिट तालायदि आं